बोथोरा बारलायबाय कर'ना बोथोरा सफैलायबाय मा जाबावगोन बे बोथोरजों मा जाबावगोन बे बोथोरजों आयु बोथोरा बारलायबाय जाबावगोन बिदि बोथोरजों मा जाबावगोन बिदि बोथोरजों अ भाई मा खालामदोंब्रा ए माथो गिटार दामगासिनो बेलाय जागोन दे माथो हिनजाव लाना खारबाय होननायसो खोनादोंमोन नोंखौलाय आया फाग्लासो जाखो नामाखोब्रा मा हिनजाव लाना बायना खाराखौ जाखो खोनालाबायदोंमोन ना मानसिफोरनिफ्राय लाना खाराखै मारै मिथिखोब्रा मा सानायखौ ओइ मा सानायखौ सानाखैसै हेल' हायो नै लोगोनाव दंफैयो औ थांसै नै थांसैयानो औ दे आयंआ कल खालामदोंमोन नामा भाई मार रायलायदोंमोन औ दे होमबा थाथ'लायदो भाई फैगोन दे उनाव दे भाई